दै ओंखारग्राया मोनसे मोननै वाल माउन्टेड बाबानो ड्रेस माखासे बायनानै होनो सानदों आं दिनै ट्रायल रुमाव सोलायगासिनो दङ गस्ला मोननै पेन्ट लंपेन्ट मोननै मानसिखौ नायगासिनो हामो बाबा हामो फिसा बिदै लांबा लादो सबायखौ नाय सबाय जानोबा सबाय बेबायदिनो दिनै ब्लगबो खालामनाय जायाखै आं मोनसे बुस्थुसो देखायनायदों दहाय फार्स्टआव देखायदोंमोन आं बे मा टाइप आजिखालि 4D 6D फैबाय जाय कमदफोरा गोबाङा जायफ्रा इन फिउचार न' लुनायाव इनस्टल खालामनोब्ला 6Dआ दायो जाय सोलिगासिनो जोबोद मोजां 6Dआ मा आं बेखौबो खिन्थागोन नैबे मिस्ट्रिफ्रा ओरैबायदि खालामबाय आंनि लोगोनाव दोनदोंमोन आं बेखौ फुरा गोदानमोन बेयो फुरा बग्लिनानै माब्रै बेखौ सेस मेट्रिक्सआ जिखुनु जा आं माखासे बुस्थु लाबोदों नै बाबानो गस्ला गांनै लंपेन्ट गांनै पेन्ट गांसे बायबाय ओमफ्राय आंनाथ' गामसायानो बरिया गामसाखौनो बिराद मोजां मोनो आं ओमफ्राय रुमखौहाय एसेबाबो मोजाङै बानायलांनायनि थाखाय माखासेखौ साबायखर आरो नैबे सिलिंआबो अलमस्ट हाबाय सिलिं वाला मोजां रानबासो कालारखौ होगोन आं रेफ्रिजारेटर बेखौ दानलाबाय 5 स्टारखौ लायोबा जोबोद मोजां जायो मानो होनोब्ला एनार्जि सेभिं बिराद खम गोलैयो 5 स्टारफ्रा जों एसि बायबाबो माबा ओमफ्रायहाय दायो र' नैबेखौ होनो 6D नैबे जाहैबाय आंनि बाथरुम ओमफ्राय नैबेवहाय डिजिटेल लागायनो नागिरदों आङो डिजिटेल बेसेबांसो मा बारायगोन नायनोसै दा नैबे 6D बेखौ बोरै होनो कमदा 6Dआ मानो थाखाय मोजां होनोब्ला 6Dआ नैबेबायदि जोङो जेब्ला नायो गुदुङा दै ओंखारग्राया मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै ओरै नालाय ओरैसो ओमफ्राय मोनबा सयथा बे दानि सोलिफुबाय थानाय 6D ओमफ्राय वालनिखौ होयोब्ला जों गोबांनो मालाबा माबाफोर बानायफिननांगौ जायोब्ला गोबां एक्सपेन्सिभ दामा बारा गोलैफिनो वालखौ जुदि जों होयोब्ला वाल माउन्टेडखौ होयोब्ला वालनि सिङाव थाजोबनायब्ला थ' बेखायनो नैबेयानो बेस्ट आरोना जिरायनोबो जोबोद मोजां जायो नैबे मोनसे थाबाय बेखौफ्रा वान टाचावनो बियो क्लस जायो आरोना नैबेबो जुदि नों माबायोब्ला दा 6Dआ मानो मोजां होनोब्ला प्लास सिस्टेमा 6D बोलांबाय बेनिफ्राय बेनि थाखायनो जोबोद मोजां आरो 6Dआ दायो लेटेस्ट मडेलाव जायफ्रा इनस्टल खालामो बाथरुमफ्राव 6D प्लास 4Dनिफ्राय गोजौआव 6D प्लासखौ लायोबा मोजां जायो कमदाबो दा आजिखालि बिदि बिराद दामसै 29,000 39,000 इभेन 40,000नि खाथियाव थांखासै बेखिनियानो जुदि नोंथाङा जेगुवारनिखौ लायोब्ला जेगुवारनि आरो गुबुनाबो गोबां दाम दंसै रुहि प्लान्ट्रेक्स गोबांफोरा आरो दा बाथरुमाबो अलमस्ट इनस्टल जाजोब्बायानो दा सावार लागायनो बाखि दङ ओमफ्राय गोजौनि कालार बाखि बै गिजारनि थाखाय थाहैथ'बाय गासैबो जाजोब्बायानो आरो ओरै मोनसे बुस्थु थाबावगोन बे आरो थ' रायजोफोर नैबे चेनेलनि गेजेरजों आं दिनै कमद बे जाय जिरायनानै खिग्रा बेनि एसेब्लाबो इनफरमेसन होबाय आसा खालामो सोरनिबा न' गोदान लुनो नागिरनाय बाथरुम गोदान बानायनो नागिरनायफोरनि थाखाय एसेबाबो हेल्पफुल जागोन जोङो थांबाय टाउनाव आबै आं बाबा आंनि आफा ओंखाम ज' जाबाय ओमफ्राय आबैनाथ' टाउनावनो नालाय न'आ ओमफ्रायहाय ओंखाम ज' जानानै जोङो फैफिनबाय
आरो बावहाय बाबाजों लोगोसे मानसिफोर दंखायो नालाय दा आं गुबुन मोनसे जायगायाव थांनो नागिरदों बे जायगायानो जाहैबाय लोगोनाव मोनसे खामानि दङ सासे आदानाव एसेब्लाबो इनफरमेसन होबाय इनफरमेसना माबायदि जादों एसेबाबो कमेन्ट होनो हागोन ओमफ्राय सिलिंनि इनफरमेसनखौबो आं एसे मोजाङै होबावगोन र' जायनो बेबायदि इनस्टल खालामबा बेसेबां खरस थाङो खमसेनाव लवेस्ट बाजेट आं सानो आंनो लवेस्ट बाजेटाव बांसिन लवेस्टआव खालामदों दां बेबायदि लाभ इउ अल